बयबो मिथियो दिनैनि माने तारिखाव बिनि गेजेरजोंबो जिमनि गेजेरजोंबो मिस्टार आसाम माने जिल्ला वाइसआवबो मिस्टार उदालगुरि मिस्टार बाक्सा जों नुनो मोनो नङाबा मिस्टार मिसेस बेबायदि नुनो मोनो दा बेबायदिनो आसाम लेभेलावबो दङ नेसनेल लेभेलावबो दङ आरो बेनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलावबो दङ दा बेफोरनि गेजेरजोंबो जोंहाथ' अनेक पटेनशियेल सेंग्रा सिख्ला दङ माने हाथावना माबाफोरा दङ नाथाय सुबिदा मोनैखाय हाया बा जोङो सुबिदा होनो हायैनि थाखाय बिथांमोनखौ जों लाबोनो हायाखैमोन नाथाय नैबेनि गेजेरजों जों आसा फारिदों खैराबारिनि साखाथियाव थानाय सुबुंफोरा माने उथिखांबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा बिनि गेजेरजों जों सुबिदा लानो हायो आरो निश्चयकै आसा फारिदों आं नैबे सेन्टारनिफ्राय सानसे नङा सानसे समाव मिस्टार आसाम बा मिस्टार इण्डियाफोरखौ ओंखारहोनो हागोन নিজকে আনন্দিত কাৰণ বহু বছৰৰ সপোন আছিল আজি 10 বছৰৰ মূৰত যে আজি যেটো সৰুৰ পৰা আজি ফ্লেমা ফিটনেছ যেটো অনুষ্ঠান জিম সেন্টাৰ এটো মানে ডাঙৰকৈ বুলি ক'ব পাৰি মানে সকলোৱে মানে আহি ইয়াতে জিম কৰিব পৰাৰ যেটো সুবিধা হেতু মানে হল আৰু লেডিসও পাৰিব জেন্টসও পাৰিব এটো আহ্বান কৰোঁ সকলোৱে লৰাই হওক ছোৱালী হওক যেহেতু আমাৰ অনুষ্ঠানটোত আহি শৰীৰ চৰ্চাটো কৰক সুস্থ থাকক ষ্ট্ৰং থাকক ভৱিষ্যতলৈ আমি বেমাৰ আজাৰৰ পৰা দূৰ হৈ থাকক এইখিনি Control.